हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। गोबां मानसिफोरानो आंखौ कमेन्ट्स खालामदों दे बेफोरबायदिनो मानि थाखाय नों भिडिअखौ लाबोथाराखै गोबाव सम जाबाय होननानै। बिनिफ्राय आङो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खोन्थालांगोन। आङो माखासे समनि थाखाय आङो माखासे खामानियाव बेस्थ दंमोन, बिनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरोना। बेनोमोन। बिनिफ्राय आङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों मोननैसो आपडेट होलांगोन। नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय, नोंसोरबो मिथिनानै लाबानो जाबाय। आं फारसेनिफ्राय खोन्थालांगोन। दा गोबां मानसिफोरानो बेखौनो कनफिउस जागासिनो दंमोन मानि थाखाय भिडिअ लाबाखै होननानै। आंनिया चेनेला एसेबो प्रब्लेम जानानै दंखायोमोन आरोना। बे एसे प्रब्लेम जानायाबो गासिबो जोबजोब्बाय, अब्लाबो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरोना पार्सनेल खामानिनि थाखाय। बिनिफ्राय आङो दिनैनिफ्राय नाजाबाय थानोसै, लाबोबाय थानो। मा जायो बेखौ मिथिथ'लिया, उनाव आं लाबोबाय थानो नाजागोन जेसेबांनो हायो एसेबांनो। बेनिफ्राय आं नोंथांमोननो दिनै मोननैसो आपडेट होलांगोन। बे आपडेट भिडिअखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय नायजोबलांबानो जाबाय। बिनिफ्राय जायफ्रा गोदान, नोंथांमोना गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम दा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदि गोदान आपडेट भिडिअफोर नोंथांमोना मोनबाय थानो हासिगोन। आरो जायफ्रा फेसबुक पेजाव नायदों, नोंथांमोना फेसबुक पेजखौबो फल' खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदि नोंथांमोना फेसबुक पेजावबो माखासे आपडेट मोनबाय थानो हागोन। गोबां मानसिफोरा साननो हागौ आंखौ इउटुबावसो बियो भिडिअ लाबोथाराखै होननानै। आङो फेसबुकाव लाबोबाय थादों दे। फेसबुकाव आं ग्र' खालामनो थाखाय गोबां समनिफ्राय नाजाबाय दंखायोमोन, बिनिफ्राय हायाखैमोन। बिनिफ्राय आङो इउटुबखौ बन्द' खालामनानै फेसबुकाव नांथाबना थादोंमोन। बिनिफ्राय फेसबुकाबो दा एसे ग्र' जाबाय नालाय बारा टेनसन गैला आरोना। दा गोबां मानसियानो नायो आंनि माखासे भिडिअ फटक्सफोरखौबो फेसबुकाव। बिनिफ्राय आङो नैबे आपडेटखौ होलांसै, बारा गोबाव खालामलांला। गोबावजों फैनायखाय एसे गोबाव रायज्लायबाय थानो लुगैयो। बिनिफ्राय आङो खोन्थालांसै आपडेट्सखौ थाब थाब। डियार अनजालि दैमारिया गावनि बिदानि सायाव, डियार नाब्ला सारनि सायाव, बिथांनि सायाव मोननैसो गावनि फेसबुक पेजाव फोसावनानै होदों। बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। बेखौ गोबां मानसिफोरानो गावबा गावनि इउटुब चेनेलावबो होबाय जानो हागौ, नाथाय आङो बे डियार अनजालि दैमारि मेमनि माखासे पस्ट हगारनायखौ आंनि फेसबुक पेजावबो होदोंमोन। बिनिफ्राय सानैसो मानसिफोरा बुंहरदों, नोंसोर मानो फेसबुकफ्राव हगारलाबाय थादों, नेटफ्राव मानो हगारलाबाय थादों, बेफोरबायदिखौ नेटफ्राव फोसावनो नाङा, सिरि सिरिसो खामानिखौ मावनांगौ होननानै बुंदों। नाथाय बेयाव आं बुंनो सानो सिरि सिरिसो मावनांगौ। नोंथांनि बुंनायखौबो आं गाज्रि मोनाखै। नैबेखौ जोंहा अफिसियेल पेजावनो हगारखादों आरोना। मानगोनां डियार अनजालि दैमारि मेमानो हगारखादों आरोना। बेनिफ्राय आङो दा बेखौनो मा फोसावनानै मा लिरनानै होदों बेखौ आं दा नोंथांमोननो खोन्थानानै होगोन। नायबानो जाबाय स्क्रिनाव, बेयाव फोसावनानै होदों। आं नोंथांमोननो फरायनानै खोन्थानि। दिनै सुप्रिम कर्टआव आदा नाब्लामोननि हियारिं जानो गोनांमोन, नाथाय समनि आंखालाव आरोबाव गाबोनसिम फासयनाय जाबाय। थांनाय 29 जानुवारिनि उनाव केसआ खननै हियारिंनि खाबु मोनदोंमोनब्लाबो CBIनिफ्राय खननैयावबो सम बिनायलाय कर्टआ सम होयो आरो बेबायदिनो फासयबाय थायो। गाबोनबो जायो जाया बुंस' हाया होननानै बेयाव मोनसे पस्ट होदोंमोन। 1 डेल' जादोंमोन आरोना। बेखौ आं स्क्रिनशट लादों। आरो बेनि उनाव मा जाखो नायलायदो, आरो बेयाव पस्ट खालामफिनलायबाय। बिनि अखानायै पस्ट खालामफिनदों आरोना। बयनोबो मिथिहोनाय जायो दि साननाय बायदिनो दिनैबो सम जास्लाबैयाव हियारिंआ जायासै, थेवबो मिजिंखौ नागारा। माब्ला जायो नेनानै थानोसै। दुखु नांथाव खोथा, बेयो खनसेल' नङा, खननै खनथाम बेफोरबायदि बार खनले खोनाबाय थायोब्ला जों पाब्लिकफ्रा मोजां मोना आरोना। दा बे पस्टनि सायाव दा गोबां मानसिफोरानो कमेन्ट्स खालामदों, सोरबा नेगेटिभ सोरबा पजिटिभ कमेन्ट्स खालामदों आरोना। बेफोरबायदिनो मोजांबो खालामदों, गाज्रिबो खालामदों। नाथाय रावबो मोजाङै फाइनालि मिथियाखै आरोना। बेखौ ओरैनो आन्दाजैसो मानसिफ्रा कमेन्ट्स खालामदों। सोरबा बेफोरबायदिनो बबेबा लाइनजों लानानै कमेन्ट्स खालामदों आरोना। नाथाय जाहोना मा बेखौथ' मिथिनानै मोनलिया, सिंनि बाथ्रा जाहैबाय बेफोरो। बिनिफ्राय नोंथांमोनाबो बिनि सायाव माबाफोर लिरनानै हरनो गोसोब्ला नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन। बिनिफ्राय आरो आं दा नोंथांमोननो मोनसे आपडेट होलांबावनि। गोबां मानसिफ्रानो फेसबुक बाहायो दै, फेसबुक बाहायो। जायफोरा बेफोरबायदिनो इनभाइट नांगौ, नोंथांमोना बेफोरबायदिनो फेसबुकनि फलोवार्स नांगौ, नोंथांमोननो आङो होगोन। नोंथांमोना थांनानै नैबे सार्टिन इनफ' चेनेलाव नोंथांमोना इनभाइटखौ लाहैबानो जाबाय। बेयाव गोबां मानसिनि आं भिडिअ हगारगासिनो दङ। बिनिफ्राय आरो आं हगारलांबाय थागोन। बिनिफ्राय गोदान आपडेट नैबे चेनेलाव आङो
फैनो हायाखैमोन आरोना बेयाव माखासे आपडेट्सफोर लाबोबाय थानांगौ गोनां जायो नालाय बिनिफ्राय आङो नैबे सादिन इनफ' नैबे चेनेलाव माने बेफोरबायदिनो माखासे इनफरमेसनबो होलांगोन बिनिफ्राय माखासे बेयाव आङो मानसिफोरखौ हेल्पबो खालामबाय थागोन आरोना बेफोरबायदि मदद खालामबाय थागोन उननि भिडिअआव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेफोरबायदिनो बेयाव नोंथांमोना बे चेनेलाव जायफ्रा नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो बेफोरबायदिनो आरो जायफ्रा मदद नांगौ नोंथांमोना बे चेनेलनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गासैखौबो मिथिजोबनानै नोंसोरो फारसेनिफ्राय बेयाव नोंसोरो खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय आरोना बेयाव माखासे टेक भिडिअबो बानायगोन आङो बेफोरबायदिनो जोङो माबोरै जोङो फेसबुक इन्स्टा टुइटार इउटुब माबायदि खुलियो माबायदि बाहायो माबायदि जों थाम्बनेलफोरखौ बानायनांगौ माबायदि जोङो टेगफोरखौ लगायनांगौ माबायदि टाइटेलफोरखौ होनांगौ आरो जों माबायदि खालामोब्ला जोङो आर्निं खालामनो हागोन बेफोरनि बागै आं नोंथांमोननो गासिबनोबो फुल डिटेल्सै बे सादिन इनफ' चेनेलावनो हगारबाय थासिगोन बिनिफ्राय नैबे चेनेलाव आङो माखासे आपडेट्सफोरल' लाबाय थागोन बेफोरबायदि जेबो टेगनि भिडिअखौ लाबोनाय नङा आरो बेनि थाखायनो जायफ्रा नोंथांमोना नायदों नैबे भिडिअखौ नोंथांमोना चेनेलखौ आङो डिसक्रिप्सनाव होदों डिसक्रिप्सनाव लिंक होदों बेयाव थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट नोंथांमोना थांदो बिनिफ्राय साबस्क्राइब खालामदो मोजां मोनोब्ला भिडिअफोरखौ नोंथांमोना आरो मोजां मोनाब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामाब्लाबो जागोन आरो अके लोगोफोर दिनै भिडिअआ बेनो नोंथांमोना नायबानो जाबाय कमेन्टआवबो पिन मारिना दोनदो आङो